मुखा समसावै फेराखौ गिबो सोंताय किरिलिया लामा हिमतिनि बुसु हाबैबो लामताय करलिया गुबै कथमा सयै खोलांना खाखोलामनि थैबाय एक्चुअली कार्टुन को टाइम है था अपन टाइम वागन सबने के पास से गया कर 5 किलोमीटर तो हिम जाका पानी समझ में किसे बारी बोमा केबें मुरो तंग तब फुगरा केबें तो कबां मन तंगो उबने तो फन एरिया रो के अपन लोकरनो साना मुसलिया सिनि लोकर जरा प्रसार हागनां रब तो बुसिनाय याबा थाखरि रो दिप्रासा तै दिप्रासा नि सबाना हमदा गया इसा स्कुल मान के परो दिप्रासा तै दिप्रासा नि मुभमेन्ट ना हानिया साइमना माने सागनि बसापति नि भविष्यत ना किसा केबें दमानो हिनै वान सो गेवै तंगनाय रबर हयतो साइमिया मुसुं जराखै जों गुबुननि द फाराव बाय जागाय जागाय थ्रेड रजाक अमन तां साना थांलिया हे के लय एंड अर्डर बो नष्ट हइबानो किन्तु अनेक जायगायाव थ्रेड बो रजाका अनेक जायगायाव मिया हराव अनेक किसुम कथा एखोनो खालियै साना थांलिया ओंखाय लय एंड अर्डर नि बेपार दङ ओमफ्राय साना थांलिया किन्तु किरिया साना दमग्रुमा बाय आं बाथै जेसि दमग्रुमा बाय माइदुलानि बो संनो पेरमा बाय डेभिड मुरा सिं किरनाय जे बरो जेसि तामके ठीक আছে गुबुननि द फाराव तो आमति किसमके खायनो मानो बरले चिनि हानो सेगेसि बेबाक ना बायनान बिवान सङोबो चिनि बरक तै तिब्रासान बाय खायमानोसे बेंगायने अपनके आंखो अबाक अपूर्व नांजागता बलाय वानमा सिंसा बलाय अपूर्व जे पृथ्वी साकाव महाय माने बलाय मान फगियाता बिचित्र महाय आंनि हिमालय निजेनि दखाना निजेनि हामना न निजे बसापति न मनै जेराव तो खूब साहस एवं खूब आलादा एक्सट्राअर्डिनारि पावर नङ वालो के फ्री हयतो चिन्ति ब्रासा बिसिगे किसमिसे तंगो आगा मना तै बलाय वानाव हसे अम बकायसा वालो हायुं हासा काव कायसा अन्य धरनेर मानिनो कय हायुं हासा काव तो महतो के फ्री के बाति ब्रासा बिसिगे हरसे तुमनि अम हायबो तंगायसे रंग बलाय हायुं वाना हरसे साता बुझिको आगनि गफाना मनै मानाय जा आगनि फिउचारनि भबिष्यतनो केबें मानाय जा अबाबो टेक्टवा नाम सिंसा या बरनो माने बबा हायजा वन सुबै मेसि आइपनो 99% की प्रश्न यगनन मुसुंजाबो जे यगनन मुसुंजानाय मनि बागै सबा खायमा फको आर जरा यगननि मुसुंजागिया बेंगाय तंनाय बरफ जे समय बुजांनाय तकजांनाय अ जागा क्रस खाय तंसों चिनि बिश्वजित देवरमा पुलिस गुबुननि द फारावबाय अखर जमने पाराव नुलै अ जागावनो इथो जागावनो बुथार जागो गुबुननि द फारावबाय आइफानो क्वेश्चन फे किरियाता मियाफ्रो किसा मिसा म खायजागैबो हरो किसा मिसा खायजाखै हिननाव आइफो किरिया या थिमै दं आइफानो बाक्सा तिप्रासार हमके अ बिश्वजित देवरमा बुथार जमने सुग्राम देवरमा बुथार जना पर नवान सगेता एक्टिंग हनै साइट एक्टिंग आइफानो बरक जे समय बरक विपद कलायनाय बरक सुनो मैतो माननाय आफर जों बरनि बागैबो दं हयसि कारण आफर तो बर हायके मनै खान यगलागले चांजागनाय ले बरक जोंनो जेतिन हार्ड वर्क न नुबै गोबां दुगान पादगो सालायखा बाक्सा गोबांखौ बरनो साजागनाय दङ अमनो बे बाक्सा खमन एक्टिं हिन आं बरन थाने अमनो कयन नमसुगो बखाबाय एक्टिं हिनाय रना आं साना मसुगो अमा के हिबैने हरसा तो फैले फैले गुबुननि दखान बुलु बस कष्ट बस हार्ड वर्क दुनियानि बलाय नम साम रागनो जों सिउ हायपन जोंमोन स्टेट नाखा कारण दफान बागै जे एक्टिं हिनाय रंग बागैबो जों जेफ्रो खयै कबिनो बा मांग थेङै जों जेफ्रो लाइभ न रहि रेखा आफ्रो साइड अ बरक जोंने एक्टिं देखानाय आफ्रो साइड अ बरक जोंने एक्टिं देखानाय आबो सिनिखे सोंमोन लोकरावनि थानिबो अमो जे जों खायमाने जेने बहायनो याकुं याक जों बाहान बथे याकुं याक रुवायो सावो जेनेबो गोबां मानो जाति गोष्ठी फेमिलि गोबां मा दं जों नर हायबर हायखेन दं मो हायफोनो जों बरंने आज सामनो जों नेगेटिव वा फैया ता जरा हायफोनो जे त्रिपुरा हागनाङै जेते सिनर कल सखायो जोंना बाक्सा दखान पादाबो एक्टिं हा एक्टिं खाया रोंहा बदे परसा बे रियलिटी अफ फाइनाय नों
on the spot lama फाइनाय ने 5 किलोमीटर ने जों जेतावरने 100 किलोमीटर ने बारा 200 किलोमीटर हिंतो और ने 5 किलोमीटर हिंनाय फैगरे एरफोरा बोसो जरते एक्टिंग बोसो जरते कहाम अबिनय नों हाया करं लोक जांना फिया जों कोनो साया जों बरक जों जेफ्रा डेली सय जों जेकुनो मंसाङै मानसिनि लाइफ आबो नरक सुरिना सिनांगो खुलुमनो सा गोबां सुरिनाय सुरि दङ मतारना आसावि खुलुमनाय खुलुम दङ जों बरनो बिलाय हामबाय फिया जेते एक्टिं होनै सानाय रक नरक जोंनो खैयै अबिनो जेते बक्स को थ्रिमान को थियो लाइजा आफाबो दे नरक एक्टिं होनै सनो सानाय थ आबो नरक थने जों सोंगानि मोसुगु आबो बिलाय ताप हाइफाना सिनि 98% जों ताबक तिरप्रा व हिंजात ते 2-3% के जों चुरायबारि करस के आसामा हासिनाय जों कॉन्फिडेंट दङ ताबक जों गाहाम केनो नरक बरन सुरि माबे मतायरक जोंनो इसरक जोंनो बर माबाय जों जोंनि एनार्जी तेबो बारसे बारिव तेबो सबसे बारिव तेबो सब बारिव अम हाइसिं दं आबन बै लकरकनो जों खुलुमजागो खानानि बिसिङनो जों जरायबारि करस खायनाय जों आसाम स्टेटआव हानाय आमोन